ओइ ना मोनदों ना आयं मोनहानि मोनहैयो नाया माब्रै माब्रै मोनदोंमोन माब्रैयाव ओमफ्रायो माथामखौ आं आयं मोनहानो हरबाय ओमफ्राय नैबे मासेया दानि दंग' जावहैनायाव मोनबाय आरो दा नैबे मासे मोननायखौ मिथियाखै खावाखै दे आङो नाखौ आं दहाय आयं मोनहानो माने माथाम हमनानै हरखाबाय आङो इसा मोनाखैमोन आं हमनानै हरबाय ओमफ्राय दा नैबे मासेखौ आङो न'आव लाबोबाय आरो जानो गाबोनसो जागोन दिनैथ' जाबानो मोनजाखाया जाबाय आरो दिनै मंगलबारखासो हराव दैया नैजोंनो फैदोंमोन आं नाखौ खावाखै दै नोंथांमोन जोंहाना एकदमबारे लामाजोंनो फैयोलै न'आव हाबग्रा लामाजोंनो दैया गाखोबोयो दंग'निफ्राय नै मैया बेखौ थेदोंमोन हराव आरो इजों लोमसावनानै बेजोंनो फैदों सिलायाव ना मासे मोनबावलायदों खावाखैबाबो लाबोखुमानाय जाबाय आरो बेनो जोंना दंग'आ बेजोंनो ओरै थांदों ओमफ्राय नैखैजायबो मोनसे दङ जोंना दंग'आ नै मोननै माने बिसोर मोननैयानो डिस्टार्ब खालामबाय थायो आरो जोंनि लामाखौ गेजेराव लामा दङ ओरैजाय नैयाव बिराद गाज्रि जाना दङ लामाया अबस्था गैखा आरो गनेशगुरि इउ एन एकाडेमियाव इयाव स्कुलाव थांनाय गथ'फ्रा खननै खनथाम गोलैफैबाय थायो जोंहानि खिनियावसो गोलैफैबाय थायो माने नुनायाबो नुबाय थायो नालाय आङो ओंखायनो बुंदों आरो नोंथांमोना लामानि अबस्थाखौ नायनानै दा आंनि बे नै प्रदीप दैमारि ओरैजायबो इउटुब बाना चेनेलखौ लाइक जाना खालामदो दंजोबो दैया आरो नटिफिकेसनखौ दाबायना होदो नाखौ बोरै मोन्दों आं बेनि जाहोनखौ खिन्थालांबाय थानो नागिरदों माने नैबे लामा लामा फैनानै दैया ओरै फैदों नैयाव हाबदों ओमफ्राय बेयाव हाबनानै आरो ओरै दंग'निया फैनानै नै बेजों हाबदों ओरै मोननैजों नैबे लामानि आरो नैबे दंग'नि सौदावलायनानै ओरै नैजों हाबलांदों जोंहानि फुख्रियाव हाबनानै नै बेयाव उसिफावहैबाय उसिफावनानै ओइ खनाखैजाय ओंखारहैबाय आरो बे खनाजों बायफ्लंलांदों माने र' आं खिन्थालांगासिनो नोंथांमोना दिनैसो प्रदीप दैमारि इउटुब बैनिफ्रायनो चेनेलाव ओरै गोदानब्ला हाबबोनानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो नै जाहाथे नोंथांमोननाव बेजों गोदान गोदान आंनि बे भिडिअ बेजों हगारनाया ओंखारदों नोंथांमोननियाव नैजों सहैयो हा नटिफिकेसनखौ नाया दाबायनो दाबाव गलांदोंआनो माने बेखौ दाबायोब्लासो नोंथांमोननियाव गोदान गोदाना सहैबाय थागोन आबैया सोंहरदोंमोन माने मा होनदों ओं नै सानाव आयंमोननाव लोमदों ओमफ्राय आयंमोनहानाव गलांजोब्बाय नैबेजों बायफ्लंबोदों आरो दैया दंग'निया उसिफावनानै मा होनदों आबैया ओं बायफ्लंबोदों JCB सोनायानो गुरै हायानो अराखैमोन खोनाया दा नै बेजों ओरै ओंखारनानै बेजों बायफ्लंनानै माने नैबे मुस्रि दोननायजों ओरै गलांदों नाया माने नैबे आयंमोनहाना फुख्रिया बे बागानाबो आयंमोनहानि गोजा 1,50,000 दोनदोंसो आयंमोनहा बागानखौ गय बागानखौ बोसोरसेनि आरो नै बेजोंनो गलांदों नाया बे जोंहानि बागान आरो नैबे दंग'जोंनो एफा गिदिर गिदिर नाया गलांदों नै आयंमोनहाना दाबो गोरलै गोरलैबो दंबावो गय बागाना नैबे जोंहानि आरो नैबे फिसा फिसा आं गायजोबनाय हारसिं गायखादों सानसेयाव 10 दालल' हायो खोमा हारसिं गायनाया गय बिफाङाबो गिदिर गिदिर जाबाय नालाय ओइ गोजौ गोजौआवबो जोंहानि आरो गय बागाना जोंहा देग्लाय रावनोबो दोनाखै देग्लाय माबा न'आवनो हाननानै फानगोन आरो गय बागानखौ माबा गय फिथाइखौ नैबे बेरा होनाया खांख्रिखला माबादोंमोनलै दै बारिखायनो जाखांनो हायासै आरो हाग्राखौबो दांनोनो मोनासै जा मद' मद' जाबाय बेयो बोसोरनै जाबाय गया बोसोरनै नैबे हाग्रा मानफबनाया बोसोरसे जाबाय
आया मा दाउदैलाय नै अबेनिबा दाउस्रि बिदै खोनादोंलै गोथांखौनो नै गुफुर बायदिसो नुदों मबाइलाव दायो गोथां दाउस्रि बिदैसो जानो हानाय बेफोर गय बिफांफोराव दं खोमा बासाफ्रा इनिफ्राय गोलैदों जानो हानाय हरनि बारजों दाउस्रि बिदै मोजांसोना गाज्रिसो दा नांलालै गारनोसै जानला मोनला जालाबायखाया दिनै मंगलबारखाबो मोनजाखाया गारबोनाङो नाङालै दैसेल'खौ